फुंजरानि सिमि सिनियो लेम्बुसरा हाइवे जों सिविल सोसाइटि निङै जोंरो फुंनि सिमिनो बन्द पालिजागै दङ एबं शान्ति श्रृंखला मानिनो डिसिप्लिन भाबेनो जों फुंनि सिमिनो पालिलै दङ एबं सिनियो सारा एलाका लेम्बुसरा एलाका लेफुंगा एलाका अबिचरन एलाका बरकटाल एलाका जत जागानो बन्द पालिजाक दङ एबं लगे लगे आलका आमसाइरगबो बन्दनो मानिजाक दङ अर आं निजे टिप्रामोद पार्टी आदों हिसाबै फाया एक्जिक्यूटिव मेम्बर टीटीएडीसी हिसाबै फाया और आं टिप्रासे हिसाबै बन्दनो समर्थन खाई और जतनो जों लगिर लाई और पालिलै दङ।